आङो न'आव एसे खामानि मावदोंमोन, बारि एवदोंमोन, ओमफ्राय बेहाय आङो गय फांसे फुदोंमोन, ओमफ्राय आखाइ ओरै आगसिथिं हाग्रा हमथुमनानै थाम्फै हहरदोंमोन आं। गयखौ फुनानै थाम्फै हमनानै बुहुरनायावनो सिङा डाइरेक्ट हारसिंनो ख्र' होनदों, क्रेक जानानै थादों। ओमफ्राय बेनिफ्रायनो आङो माबाबाय, डाक्टारफोरनाव नायदों, गोबां डाक्टारनाव नायदों, एक्सरा थुक्सा खालामबाय, बिदिनो मुलि जायो, दमायो, जाफिनो, आरो बेबायदिनो आं थाबाय ओमफ्राय नै दाख्लै मथे जुन जुलाइनिफ्राय आंनाव दैज्लांनि एसे खामानि मावनानै खोथिया बाननाय मानाय मावनानै आङो बेन्ड जासिनदों। बिथांनि प्रब्लेमा जाहैबाय बेनिया स्क'लोसिस जादों, जायखौ माने बिनि हाराया गेदा जाबाय आरोना, सिनस्रिनि प्रब्लेम। बे सिनस्रिया माने बे सिदा ओरै गसंनो हाला, बिना सिनस्रिया ओरैबायदि जाबाय आरोना, तेरा तेरा जाबाय। बेखौ जाहैबाय स्क'लोसिस होननानै बुङो। बे प्रब्लेमा फैयो जाहैबाय जेब्ला जोङो बबेबा गोजौनिफ्राय गोग्लैनाय, जसोनाय बेबायदि जुदि जायोब्ला बे जोंनि हारायाव माखासे दुखु मोनो माने जोंनि हारानि गेजेराव मोनफ्रोमबो मोनसे ग्रिस बायदि मोनसे बुस्थु थायो आरो, बेखौ जोंनि भाषायाव गुबुन बुङो, बुजिनाय नङा नोंसोरो। ओंखायनो बे जेब्ला गयो फारसेजों, बल्जिं होननानै बुङो, बे जेब्ला बल्जिं जायो अब्लानो मानसिया हारसिंनो गेदा जालांगोन आरो। बियो सिदा जानो सानब्लाबो सिदा जानो हानाय नङा। मानो होनोबा बे सानाया बहुद सानाय जागोन। बेनाव गैयाबाबो सानायनि माबाया रेन्जआ जाहैबाय 100आव 90%मोन बेना। बिथाङा दिनै सानबेसे जागोनलाय? सानब्रै। दिनैखौ लानानै सानब्रै जागोन। जेरैबायदि फैदोंमोन बिथांनि सानाया ओरै दांनो हायामोन आरोना, मोदोमखिनियाव दांनो हायामोन। दा बिथांखौ जोङो गासैखौबो दांनानै मबिलाइस खालामनो हायो, बिनि मोदोमफोरखौ जोङो मबिलाइस खालामनो हायो। सानायनि रेन्जआ माने 90निफ्राय खमायनानै दा 70-60नि रेन्जआव दङ आरो सानब्रैनि गेजेराव। दा बिथाङा आरो एसे ट्रिटमेन्टआ गोलाव जागोन, मानोना बिथाङा एसे गोबाव सम ओरैनो थाबाय, ट्रिटमेन्ट मोनाखै, मुलिल' जानानै थादोंमोन। दा एल'पेथिक मुलियाथ' बेबायदिनोसै, माने सानायाथ' सागायो, नाथाय मेन बुस्थुआ सिदा जायाखै आरो, माने बियो माने गावनि जायगायाव फैयाखै, हाराया। ओंखायनो दा एसे ट्रिटमेन्टआबो सम लागोन गोबाव हिसाबै। दा नाथाय हामनायखौ मोनगोन आरो। आथिं मिजौनायाबो माखासे रिजन दङ, जाहोन दङ। जेरै दा जोंना सिनस्रियाव माबा मोनसे प्रब्लेम जाबानो, जायफोरना सिनस्रियाव सायो बिहासो आथिं मिजौनाय जायो, मानो होनोबा जोंनि बेनिफ्राय फैनाय रोदाया, बेनिफ्राय जोंनि खर'निफ्राय ब्रेननिफ्राय फैनाय रोदाया बियो बाहाय फैनानै खावनै जादों, नङा होमबा? दा खावनै जानाय हिसाबै बेयाव जेब्ला कमप्रेस जायो अब्ला फारसेजों नङाबा फारसेजों बे टिंग्लिं जागोन आरो, मिजौनाय मोनगोन, बा दै नांबाबो गुसु मोनबाय थागोन। बेफोरबायदि माखासे रिजन जानानै फैयो आरो। गिबि सेन्टारावनो नोंथांमोनखौ आं धन्यबाद होदों, जोंनि जेसेबांबो बाहाय चेनेलनि नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय बरायग्रोयो। प्रथमावनो जाहैबाय हेल्थनि, माने बाहाय जों मेडिसिन इउज खालामनाय जाया, बेखौ निउर'थेरापि होननानै बुङो, जायखौ माने जोंनि आसामाव इसेबां दाबो फेमास नङा आरो बुंनो थाङोबा। उइदाउट मेडिसिनै जोङो माखासे बेमारफोरखौहाय थिग खालामो, जेरै सिं सानाय थाबाय, सिनस्रि सानाय थाबाय, ओमफ्राय सोरहाबा ओरैनो सार्भाइकेल स्पन्डिलाइटिस थाबाय, गोदनानि सानाय जायखौ बुङो, आखाइनि सानाय, बा जरा सानाय, बेफोरखौ जोङो माने उइदाउट मेडिसिनै माखासे जोंनि फर्मुलाजों जों बेखौ थिग खालामनाय जायो आरो। दा आङो सिगांथ' बेंटलाव दङमोन, दा बेंटलनिफ्राय नैबे सापागुरि बेंटल गेट खाथियाव आङो माने शिफ्ट जानाय जाबाय। शिफ्ट जानाया दा सप्ता खुंनायानो जाबाय। बाहायबो गोबां मानसि गोजान गोजाननिफ्राय फैनाय, थाफैनाय, बेबायदि माने दा लोगो मोनफैनाय जाबाय आरो। बेंटलावबा माने बेबायदि सुबिदा गैयामोन। मानसिफोरा माने गोजाननि, जायफोरा थांलाय फैलाय खालामनो हाया, जेरै बाक्सा डिस्ट्रिक्टनि फैयो, उदालगुरिनि फैयो, दिखियाजुलिनि, बक' साइडनि फैयो, दा बिसोरो फैनानै थाफैनायनि सुबिदाखौ दा बे जायगायावहाय मोननो हागोन आरो। दा बेड दंखायो, थानायनि थाखाय सुबिदा, दुगैनाय एरि गासैबो माने जे हस्पिटाल बादि मोनसे माबा फेसिलिटिया बाहाय दङ आरो। दा जोंनिया बेनोसै, मेनानो जाहैबाय बेक पेन, जायखौ सिनस्रि होननानै बुङो। सिनस्रि नङाबा मानसिया जेबो नङा। सिनस्रि थाबाय, सार्भाइकेल थाबाय, ओमफ्राय बेबायदिनो सार्भाइकेला स्पन्डिलाइटिस आरो माइग्रेन थाबाय, बाहाय खर' सानाय, जायखौ दाखा सानाय होननानै बुङोना, गोबाव समनिफ्रायनो बेफोरबायदि बेमारखौ जोङो उइदाउट मेडिसिनैहाय फाहामनाय जायो आरो।
बेयाव ट्रिटमेन्टआ माने बिनि फुरानाखौ नायनानै जोङो माबा खालामनाय जायो जेरै जागोदान मास मोनसेसोल' जादों बा मास मोननैसोल' जादों बे गुसुं समनि गेजेरावनो हामनायखौ मोनो जायफोरहा ओरैनो गोबाव बोसोर जाबाय जेरै 5 बोसोर 10 बोसोर बिनि ट्रिटमेन्टआबो एसे गोलाव जायो बिनिखायनो माने दा थानायनिबो माखासे सुबिदाखौ आङो होनो माबा खालामबाय आरो दा फिसनि बेलायाव ओरैबायदि माखासे कनसेसन दङ जायफोरा माने फैनानै थाफैगोन बिसोरनि थाखाय कनसेसन दङ माने खम खालामनाय जायो नाथाय दा बे सुबिदाखौ होजोबनाय हिसाबै बेंटलाव 500 थाखा लायोमोन दा ओरैनो जुदि जायफोरा पेकेज हिसाबै लायो पेकेज हिसाबै मावजायो बिसोरनिया खम जायो आरो जायफ्रा ओरैनो फैयो थाङो सानसेनि सानसे होलाङो बिसोरना पार माजे ट्रिटमेन्टआवहाय 600 थाखा जोङो लानाय जायो आरो थ' समाय मथे नङा दा आं बाहाय फुल टाइम होनानै दङ फुल टाइमा जाहैबाय आङो मानडेनिफ्राय लानानै सैटारडेसिम सनिबारसिम समबारनिफ्राय सुनिबारसिमखौ आङो फुंनि 8टानिफ्राय लानानै बेलासिनि 7टासिमखौ आंखौ बाहायनो लोगो मोनगोन खालि उइकलि सानडे अफ थागोन आरो जायफोरा बिनि सोमोन्दै सोंनो थाखाय गोसो दङ बिसोरनिसिम आंनि मबाइल नाम्बार दङ मबाइल मोननै नाम्बार मोनसे जाहैबाय 7601604459 बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो आंखौ लोगो मोनगोन एनि टाइम हरनि समावबाबो लोगो मोनगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय जायफोरा गोजाननिफ्राय फैनानै थाफैनो थाखाय गोसो जादोंबा बिसोरो सिगांनो कन्टेक्ट खालामग्रोथों मानोना बेडनि माखासे लिमिटेसन दङ बेखौ एसे फननि गेजेरजोंनो सोंहरग्रोनाया मोजां आरो गोजाननि मानसिबाला